नायलाय आयै नाय मोजां ना मोनखाबायलै सुइथि आरे हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन लोगोसे आंनि चेनेलाव सोरबा गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामदाबा ओमफ्राय लोगोसे आङो नै मादैया मा खालामनो नागिरदों नै खबाइ लादों नै जेखाइ मादैया ना गुरनो थांसैलाय ओमफ्राय नै मोनसे खोथा सनाफोर दिनै नोंथांमोनखौ ना गुरनो थांनायनिफ्राय बरायहरनाय थाबाय ओमफ्राय लोगोसे दैया बिराद मोजां रानदों नाखौ मोनगोन ना मोना नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे भिडिअआव नायलांफादो फैदो ना फैखो नायलाय नै आयै आयै बालाबाथियाबो गिदिरथार दैया रानजोबथारबाय सनाफोर आयै थैगोनसोहाय आयै आयै ओमफ्राय जेखायानो जिरायाखै जेखायानो जिराया इसे खालामदों नोङो नै ना थेंगोनाया नायलाय आयै नाय मोजां ना मोनखाबायलै सुइथि आरे खबायाव सोहाय ना गिदिर नुबाय आयौ बालाबाथियाखौलाय मोजां गाखोदोंलै बे मासेयाव गोरलै गोरलै दै जब' गांसै मा नै आयु नास्रायासो गलांसै मासे इन्टारेस्ट गाखोदों दै रानजोब्बाय ना नै मासेयाव ए नङा आयौ थांसैलै थांसै मेंथारबाय खस्थ' मोनबाय थांसै होनबाय खावै मासे गाखोबावबाय नै ओरै
मादैया नै खावै आरो थांसैबो मेंबाय गुरबानो मोनो सान्दुं फैबाय आरो थ' दे जि मोजां खावै खुवै गाखोदों दै राननायनि आयु नै ओरैसो नायथों बयबो थेंगोना मोनलायबावबायसो नै मेरला आदा फवानि बाबावसो फैसै लिंनायानो गुरबानो मोनोमोन आंहा बिदि गुरनो हाला टाइमबो गैला नै सनाफोर गुरनायावनो जि मोजां थेंगोना गाखोबाय गोरि गाखोबाय खावै गाखोबाय नायलाय बेंसिफोरबो गाखोयो एसे बिदिखौथ' लोगोफोर आंहा खायलाजों नाजों संनो नागिरदों ओमफ्राय नै नाया एवनानै दोनखाबाय होसनसै सानैजोंखौ एसे एवनोसै सानैजों एसे एवलानोसै एसेल' पानी देगा अभी हम जब्ब पानी दे दिया सोर सोर खायलाजों नाजों जायो सनाफोर कमेन्टआव खोन्थाहरलाय खायलाजों ना गोथांजों बिराद गोथाव जायो आंहाबो दिनै जानो नागिरदों नै ओमफ्राय जोगोनार बिजौआ मोनबाय मोननानै खांबाय आं ओमफ्राय मादैया बाहाय नाखौ बाथोन जानो एसे एवबाय अर फिसा होनानै फोमोनसै सनाफोर मादैया जि मेंबाय नै ओंखाम जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय नै ओंख्रिया नैबे ना बाथोन ओमफ्राय जोगोनार बिजौ भाजा खायला ना सनाफोर मादैया जि दुखु दामानि टेनसन फिसाजोबो लोमजानानै दंफैना आरो आंहा गुग्ला जानाय फारसेथिं दखान बुंसोनो हाला टेनसनानो ना गुरनायखौ खायलाजों संबाय लोगोफोर आयौ गुदुंथारलै जि गुदुं मा लुनानै जानांगौथाय दासो मोनथारदों बे ओंख्रिया औ बरिया औ खेबसे लुखानानै जि गुदुंहाय जा मोजां गाखोखादों दिनै नाया दै रानजोब्बाय सनाफोर नायलाय गुग्लाया नै बेवबो बेरबावबाय फाफिसो आरो नै बेबो दाबो हामाखै बोरै मोनलाय दांग्रोमबाबो मोना नै बेयो मोनलायगासिनो आरो बेहाय दामानि सान्थि गैथाराहाय न'खरावनो मैयाबो भिडिअखौनो आगारनो गोसो जालायासै आं आगारासै आं गोसोफ्रा मोजां नङाबा मारै भिडिअ आगारनो आरो टाइमानो गैया ओरैबायदि बिजि जानानै दं मादैया अबहाय थांखो फिफाया फिसाजोआ लोमजादोंना ओमफ्राय बेदर थेदर जालायलायासै जों जाबानो जानो लुगैगोन बेदरखौनो जायासै खायला सोरनाबा सोर सोर खायलाजों नाजों ओंख्रि जायो खोन्था कमेन्टआव बार होनबाय आं गोथाव मोनजाथारो फासफुरनखौ आराम सेरफुंदो बानलु सामब्राम गुफुर सेरदो थावआव बांद्राय गोखा जाया मिडियाम जायो गोखा बरिया जोगोनार बिजौखौ आं बिदि गोलाव गोलाव एवनानै जानो मोजां मोनो नाखौ आरो बाथोन देबावबाय ना मोनबाथाय आङो नाखौ बाथोन देनानै जाबासो नाखौ जादों मोनो
गुरनायाव थेंगोना मासे मोननायखौ आं लाबाय। हाग्रा थारलै बिराद ना हाग्रा नाखौलाय मोनगौ हाग्रानि थाखायनो गाखोआ। गोबाव गुरनोबो टाइम गैया दसेल' गुरबाय आङो बालाबाथिया। दिनै मोनायावबो ओंख्रिबो सङासै जेबो सङासै खिसिरि संलाबायनानै जाबाय फिसाजोनि थाखायनो ओंखाम जानो हायाना। ओमफ्राय डक्टरनाव देखायखांबाय लोमजानायानो माथो फामिया। बरिया गोथाव। ना बालाबाथिया खायला वहाय बेदर जाहोबाय जानानै देखायबाय थानो सनाफोर मादैया र' साननैसोनि उनाव जानोसै टाइमानो मोना। ओरैनो आलादिङा थागारनायफोरनिसो बे भिडिअ खालामनायफ्रा खामानि मावग्राफोरनिबा बिराद खस्थ' जायो। बिसोर जेबो खामानि गैयिफोरासो मालाय इजि खालामनो हायो। जों खालामबाथाय खस्थ' जायो बिराद खस्थ'। सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायसो खस्थ' गैया आरो फिसा फिसौ नायनांगौ आरो जोंहा दखान दं मैगं नायनोसै सनाफोर बेसेबांसो आवगायलांनो हायो खय बोसोर खय मास माथो बाहांबायसो इउटुबखौनो दानो बानायनो टाइम दिहुननो हायाबाथाय हेट नङो। मासि गोथाव हेल डिस्टार्ब गादोंसो लासाव बिदि मोनजानांगौ गोथाव बुस्थुआ लासाव जानांगौ होनबासो जादां मोनो आंना। खायलाजों नाजों बरिया गोथाव। सनाफोर बिदिब्ला आंनि जानाया एसेयावनो जोब्बाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय सनाफोर लोगोफोर। बिदिब्ला जानायनि भिडिअबो एसेयावनो जोब्बाय।